Praise the Lord. इसोरनि बोरा आरोबाव जोंजों लोगोसे थानो थाखाय आं बाव मोनफैदों। आङो थयाथिरानि सोमोन्दै गोबां खोथा बुंदोंमोन आरो खायसे खोथाफोरा थालांदों। जियानो जायाथों फोरबोनि मुंखौ आरोबाव बाख्नायनो बे समाव नोंथांमोनजों लोगोसे नुजाफैबावनाय जाबाय। इसोरा बोरथों आं रिभलिउसनखौ बिदिनो स्टेप बाय स्टेप लाना थांगोन गासिखौ। मानो होनबा आङो नोंथांमोननो फोरोंनो थाखायनो इसोरनि अननायजों गोबां स्टाडियाव थांनायजों लोगोसे गोबां थाम खालायदों। सोर बेखौबो फोरोंगोन आङो बेफोर सार्टफोरखौ फोरोंगोन। दानियेल रेभेलेसन आरो बे हल बाइबेलनि स्ट'रि फोरोंगोन आरो बेफोर जोबनायनि उनाव बे 7था रोखोमनि गासै जानाय संगत खैफोदखौ आं फोरोंजोबगोन। ओमफ्राय माबायदि 6 मार्क होनाय एन्टिक्राइस्टआ बनाय फैनाय बे गासै बाथ्राफोरखौ आं फोरोंजोबगोन। साधारनदि स्टेप बाय स्टेप आं थांगोन। नोंथांमोना नाथाय बुजिनो थाखाय खोनासंलांबाय थानांगोन अब्लासो नोंथांमोना मिथिगोन दे आरोना। नाथाय बे जिथु गिर्जानो हरनाय मेसेजआ बैजों सोमोन्दो गैया। जि 7 बोसोरनि रेपसारनि उनाव जागोन जाथायफोर आरो लोगोसे मिलेनियामफोर जास्ट बे दिनैनि गिर्जानि कन्डिसन परिस्थितिखौ बुंगासिनो दं इसोरनि बोसोना। बेखायनो बोरोथों बे सार्ट खालायनाय दोननाय गासैखौ बुजिनो थाखाय बियो इजि जायो। बेनिखायनो आं बेनि दारै नोंथांमोनखौ फोरोंलांगोन। मोजाङै नोंथांमोना गोसो होना खोनासंलांबाय था। सैताना फैनानै माबायदि रुल खालायगोन 7 बोसोर आरो बे 7 बोसोरनि गेजेराव मा क्लेस मा समयसा जागोन आरो जाय बिलागा थालांगोन बे संसाराव मोदाया बा एन्टिक्राइस्टआ माबायदि रुल खालायना गावनि अधीनाव खालायनानै माबायदि जै मै खुंजुननाव गावखौ खुलुमनाय आरो इसोरनि फिसाफोर आरो गावनि अधीनाव थानाय मानसिफोरखौ माबायदि रायजो खुंगोन कन्ट्रल खालायगोन। ओरैबायदि सैनांनाय ओरैबायदि साजा सैताननिफ्रायबो साजा आरो इसोरनिफ्रायबो साजा। सैताना माने एन्टिक्राइस्टआ जाबाय बे लिडारा जाबाय एन्टिक्राइस्ट। बे मानसिया जाबाय एन्टिक्राइस्टआ जाबाय गावनि अधीनाव लाबोनो थाखाय जायब्ला फैया बे सोरखौबा दानथारगोन सोरखौबा गावथारगोन जेलाव सोगोन एखेबारे रसा नांहोगोन बेबायदि आरोना। रेपसाराव थालांनाय मानसिफोरखौ जों मिथिगौ बासायजानाय एसेल'। नाथाय रेपसाराव गोबां थालांगोन आरो बिनिनो बेसे मानसिफोरखौ बुथारगोन बेखौ खतनाव रायलायगोन। अके नाथाय जोंनि टपिकआ बे नङा। बेसो आं मानो होनबा बाइबेलखौ जों स्टेप बाय स्टेप दिनै जों रायलायलांबाय थानायनि उद्देश्य जाबाय। जों जेजेबेलनि स्पिरिटनि सोमोन्दै रायलायदोंमोन थयाथिरा मण्डलियाव। जेजेबेल स्पिरिटआ माबायदि कन्ट्रल खालामदों दिनै चार्चखौ। जेजेबेल स्पिरिटआ जेरै इजराइलखौ आरो आहाब राजाखौ माबायदि कन्ट्रल खालामदों जेजेबेला बे मवाबनिफ्राय मोदाय खुलुमग्रा हिन्जावखौ समायना नुना हाबा खालायना लाबोनाया। इजराइल माहारिखौ बोरै मुर्ति फुजा खालामनाय बोरै बिबेसाराव थांनाय बोरै इलिगेल खामानि मावनाय जों बेखौ नुनो मोनो। आरो बे स्पिरिटआ दिनै निउ टेस्टामेन्ट बेखौनो रायलायफैदों। बेनि स्पिरिटआ ट्रेन्सफार जागासिनो। बिनि माइन्ड सेटआ बिनि एक्टिभिटिफोरा जोंनि गिर्जाफोराव दिनै फैगासिनो दं रुल खालायगासिनो दं। मिथिबाय प्रफेटेस गोबां बुजिदों प्रफेटेस नंगौना नङा इसोरनिफ्राय एसे दाउट जायो मालाबा जियानो जाथों इसोर आंनो गासैबो खोथाखौनो बुंखाजोबदों। आंनि जिबनाव मा जागोन इसोरखौ फोथायाबा फिउचार आं साना आं दा दसेनाव मा जागोन। नाथाय आं जेब्लासिम इसोर दं आं अनुभब मोनो I am protected by God. I don't want tomorrow what will be happen in my life. I want today. आं गाबोन मा जागोन आं बेखौ मिथिनो लुबैया। आं बेखौल' मिथिगौ आं दिनै इसोरजों गैयाबा गाबोन आंनि जिबना खुनु भरसा गैया। आं मिथिगौ गाबोन होननाय दिन गैया दिनै होननाय दिन दं। गाबोना फैबा दिनै जायो। There is no day of tomorrow. If the tomorrow will come, it will be today. So that is why there is no day of tomorrow. गाबोन होननाय दिन गैया दिनैनो बासायजानायनि सान होनना बुंदों। बेखायनो सानफ्रोमबो जिउआव गोग्गोम जिउ खुंबाय था। बे गाज्रि आखल आखुफोरखौ नोङो गारनानै। ओंखायनो आं फिउचारखौ मिथिनो आंहा एसेबां इस्सा गैया। इस्साया बेनोल' इसोरजों जिउ खुंबाय थानायनि उनाव आं दिनै मोजां दंबा आरो गाबोनबो जुदि मोजां दंबा जै मै
संसारजों जुदि जिनाहारियाव थाङाखैब्ला संसारजों बिबिसाराव आं थाङाखैबा आंहा दिनै सम दं बे समाव आं सोलायनानै दं इसोरा बोर होगोन नोंखौ आरो आंखौ बेनिखायनो this is the time tomorrow what will be take place in your life you do not know exactly right नों मिथिया गाबोन मा जागोन खिन्थु बाइबेला बुंखावदो इसोरजों थाङाबायाबा साबधान मा समाव दि थैनाया नोंनि जिबनाव फैगोन मिथिया सिचुवेशन सार्कामस्टेन्सफोराबो जोंखौ सिङाव बायदि नेनानै दं दिनै जों बबावबा गारि सालायनानै हठाथनो एक्सिडेन्ट जायो नै जोंनि न' खाथिफोराव जों थैनायखौ खोनादों मिथिया लाइफआ भरसा गैया अनसार्टेनिटि बाट नों जिखि जाया माथो जेरावखि थैया मानो जिखि अबस्थायाव थाया माथो इसोरजों नांथाबना थायोब्ला मोनसे बासायजानायनि मोनसे एसुरेन्स बासायजानायनि अनुभब बे जुदि 100% जायोब्ला no matter where you died जेब्लासो थैया बहा थैया खोथा गैया इसोरा नोंखौ जेब्लाबो दैदेनगोन माथ्र बेनो पाप मावनानै थैनाङा आरो बे पाप गोसोखौ लानानै नोङो अमा बायदि गेलेलांबाय थानाय स्पिरिटखौ लानानै जुदि जिउ खुंना थायोबा अमानि नेचारा मा गाबोनबो दिनैबो गेलेलांबाय थागोन मावजिनि नेचारा मा खनसे गोलैबाय हुगारबाय साफा बे मालाबाबो गोलैनो लुगैया मालाबा गोलैयो मावजियाबो नाथाय जाय खनसे गोलैफ्लांबायबा बियो आरामसे हुगारो साफा खालाय नाथाय अमा बिनि मेन्टेलिटि माइन्डसेटआ मा एभ्रिडे बे हाब्रुआव गेलेगोन दा गेलेखांबा गाबोन गेलेगोन दा गेलेखांबा बे माइन्डसेट नेचार बेबायदि जालांबा बेबायदि मानसिनि थाखाय बासायजानाय नङा नाथाय मावजि बायदिनि थाखाय बासायजानाया इनि केरेक्टारिस्टिक मेन्टेलिटि माइन्डसेटखौ मावजिनि नेचारखौ नायनानै जोंनावबो जों गुलि फाबाव गेलेबाय थाबा बेनिफ्राय उद्धार गैया नाथाय जों पाप मावबाय अब्लाबो दिनै नोंथाङा कनफेस खालायबाय गोसो सोलायबाय इसोरनि रायजोआव फैफिनबाय जिउयै माहामै मालाबाबो नों बेयाव थांफिनाखै गोसो सोलायनायनि ओंथिया बे नङा दिनै आं मावबाय गाबोन आरो फैनानै दिनै आं मावबाय दिनै सोलायफिनबाय आरो सरि बुंबाय इसोरा मोजां मोनबाय आंबो मोजां मोनबाय आरो गाबोनबो गोलैबाय बेखौ गोसो सोलायनांगौ गोसो सोलायनाया इउ विल नेभार टार्निं बेक इन द सिन नों मालाबाबो बेबायदि पापफोराव थांफिना बे जाबाय सैथो गोसो सोलायनाय ओंखायनो फै जों रायलायलांबाय बारा जों आउट अफ टपिकआव थाङा नाथाय जों बेखौ मिथिना मोनबाय बे गाज्रि जिउफोरनि फोरोंनाय बेबायदि जेजेबेल स्पिरिटनि एटाक खालायनाय दिनैसिमबो जों नुनो मोनो जोंनि गिर्जायाव जोंनि आखलाव जों बिबेसार जायो जोंनि सभाब चरित्रफोरा जोंनि संसारजों थाबायनाया संसारनि मुर्ति खुलुमनाया संसारनि थाखा फैसाखौ अनसोनाया इसोरनि एगेन्स्टआव माने इसोरनि ल' बायदि नङा बेलेग सर्टकाट वे थाखाखौ जुदि सर्टकाट वे अनोब्ला इलिगेलि आर्निं खालायोबा इलिगेल प्रपार्टि खालायोबा बे जाबाय जिनाहारियाव थांनाय अके फिजिकेल जिनाहारिनि बादैनो बेखौ बुङो आत्मिकता जिनाहारि बेनिखायनो फैदो बे जेसेबेलजों जाया जिनाहारियाव थांगोन सानसे बिसोरबो एखे बान्थाखौ मोनफागोन जानो हागौ नों मावसोनो हागौ जानो हागौ नोङो फोथायनायाव मोजां गोग्गोम अब्लाबो बेयाव बुंदों मा सानसे पानिशमेन्टखौ मोनखा बुंदों बे थायाथिरियाव फै जों थायाथिरिनिफ्राय खनसे बारनानै जोङो दिनै फैनि मा होनदों थायाथिरानियाव जोङो सोलोंनि दिनै इसोरनि बोसोनखौ जों आरामसे सोलोंबाय थानि मानसिफोर थायाथिरानि उनाव जों मोनसे स्टेप गोदान माबायाव थांनि बे जाबाय इसोरनि बोसोना जोंनो जि फोरोंदों बेखौ जों मोजां ग्रोब रायलांबाय थानि थायाथिरानियाव जोङो सार्डिसनि मण्डलिनि बिसय जों रायलायनि आरो बे सार्डिस मण्डलिनि डिउरेसनखौ जों नायोबा 1700 समनिफ्राय लानानै 1900 समसिम 1900 आरो बे गोदान नै दा जुगसिम अके नेम मिन्स बेनि ओंथिया जाबाय रिमेम्बारेन्स द रिफर्मेशन चार्च बे समावनो गिर्जाफोरनि मोनसे वेकेनिं आरो जास्ट गोसोखांनाय बेबायदि जादों आरो बे समाव मोजां इसोरखौ खुलुमग्रा ग्रुपबो ओंखारबाय आरो बै समावथ' बे गाज्रि फोरोंनायफोरखौ लाबाय नाथाय बे जिथु सार्डिसनि मानसिफोरनि जिबनाव मोजांखौ नुनो मोनदों आरो बेयाव गोरोन्थिखौ नुनांगौ गोरोन्थि खायसे मानसिफोर दं गोरोन्थि गैयि एखेबारे खायसे पास्टारफोर दं खायसे फोथायग्राफोर दं गोरोन्थि गैया आरो बेबायदि मानसिफोरखौ बुंदों सैताननि गोथौ थाखोमानाय फोरोंनायफोरखौ सोलोङाखै बे गोथौ थाखोमानाय बाथ्राफोरखौ सोलोङाखै नाङा जोंनो सिम्पल बिसोरखौ आं होनो नोंसोरनि सायाव आंहा गुबुन बिबानखौ होनाय नङा जायब्लागा सैथोता सोलिदों इसोरा बिदिनि सायाव
गुबुन मोनसे बिबानखौ होनाय नङा होनदों। नाथाय आं फैयागौमानि नोंसोरहा दंनायखौनो हमथानानै लाखिनांगोन आरो जायहा देरहानाय जोबनायसिम आंनि गोसोबादि मावो बेनो आङो जेरै आफानिफ्राय एखथियार मोनदों बेबायदिनो आंबो माहारिखौ सासन खालामनो बेनो एखथियार होगोन। बिसोर आंनि लावथिजों बिसोरखौ सासन खालामगोन आरो हानि दैहुखौ बादि बिसोरखौ बुख्रेबगोन। जायफोरा देरहागोन बेनो आङो फुंनि हाथरखि होगोन। सोरहाबा खोमा दंब्ला जिउआ मण्डलिफोरखौ मा बुंदों बेखौ खोनासं। जोंनि गेजेराव दिनै बेबायदि मानसिफोर दं, मोजां इसोरनि जिउजों दैदेननाय आइजोफोर दं, इसोरनि जिउजों दैदेननाय इसोरनि बिस्सासि पास्टार एभान्जेलिस्टनिफ्रायनो गासिबो दं। बेबायदि मानसिफोरखौ इसोरा मा होनदों, मा होगोन जों दहायनो रायबाय। जोबनायसिम फोथायनानै था। बे नंखाय नाबिफोरजों, नंखाय रावफोरजों, नंखाय संसारनि बे आकृति संसारनि बे माबाफोरजों मुहि हाबनानै मुहिनायजों लोगोसे पाप दा मावबाय था। बे गाज्रि फोरोंनाय प्रफेटेस गावखौ बुंना लानाय गाज्रि जिउनि फोरोंनायफोरखौ दा लाबो नोंनि जिउफोराव आरो बेफोरखौ लाबालासिनो सैथोथा जिउ खुंनायखौ जों नुनो मोनो। दिनैनि जुगाव गोबां बेक्तिफोर दं इसोरनि जिउजों जों माने खुनु थाखा फैसाजों सोमोन्दो गैया, खुनु बिदि रावनिफ्राय थगायनाय जाया। सोरखौबा आर'ज खालायबा 2,000 3,000 लाया। जों खोनानो मोनो खायसे साखाथि फाखाथि गिर्जाफोराव आर'ज खालायबा 2,000 नांगौ बा एनाउन्टेड माने अभिषेक रिलिज नोंनाव जुदि नांगौबा 5,000 गाहाम बिनाय जों खोनानो मोन्दों। बेबायदि बाइबेलाव जेबो गैया। नोंनो गोदान मुगानि पुर'हित, नोंनो गोदान मुगानि पुर'हित, नों गावखौ नों निजेखौ खम साननाय, नों किसी काम नहीं है, अके? नोंबो सासे, आं दाखालि आंनि गासै मेसेजफोराव बुंनायानो दं बे बाथ्राफोरखौ। नोंबो रावनिबो थाखाय दाउजोंबो रुजुनाय, नोंबो खम नङा। इसोरा नोंखौ लिंहरदों। इसोरा नोंखौ गोदान निउ टेस्टामेन्टनि गोदान जिथु मन्दिरनि गोदानै लुजानाय जोंनि मन्दिरनि जाजक होनना बुंदों। जाजक निउ जेनेरेसननि प्रिस्टहुड फेमिलि। बेखायनो नोङो खम नङा। नोंहानो बिना लानाय अधिकार दं। पास्टार एभान्जेलिस्टआ बे मोनसे अफिसनि बिबान मावनायसो। नाथाय जाजकनि खामानि मावनायाव नोङो बे अफिसनि खामानियाव जायहा दिनै फेथफुल मावगासिनो दं मोजां पास्टार एभान्जेलिस्टनि बिबानखौ लानानै बे अफिस होयो। खृष्टनि अफिस बेयो। खृष्टियान रायजोखौ मोजां रुल खालायनाय मोनसे गुलाय गुजाय जायो मोनसे अफिससो। खिन्थु बे नोंनि मन्दिरनि इउ आर दा जाजक, नोंनो प्रिस्टहुड, अके? नोंनो प्रिस्ट। खिन्थु फै जोङो दिनै बे मोजाङै सोलोंबाय बे मा होनो सार्दिस मण्डलिनि जे रिमेम्बारेन्स आरो रिफर्मेन्ट चार्चआव बे मिनिङाव बेखौनो जों बुजिनो हाबाय। बे मानसिफोरखौ मा होनदों, जोबनायसिम फोथायजाना थानायखौ लुबैदों। बिसोरखौ एडभाइस होदों, नोंसोरनाव बिदि गोरोन्थि नुवाखै। दिनैबो जोंनाव खायसे मण्डलिफोर दं, खायसे बेक्तिफोर दं, गोरोन्थि इसोरा नुवा। आरो बिसोरबायदि मानसिफोरखौ इसोरा थुलुंगा होबावदों बे बोसोरनि दारै जोबनायसिम फोथायनानै था। नों बायदि मानसिफ्रा रुल खालायगोन सानसे मिलेनियाम पेरियडआव फैनानै बेयाव जिसु खृष्ट रायजो खुंफैगोन, सासन खालायगोन, बिसोरखौ बुख्रुबगोन। मा होनदों, असैथो मानसिफोरखौ बे मिलेनियाम पेरियडआव मा होनदों सासन खालायगोन। आरो जायहा देरहागोन बेनो आं फुंनि हाथरखिखौ होगोन। जायहा देरहागोन बेनो आं फुंनि हाथरखिखौ होगोन होनना बुंदों। मोनसे देरहानायनि दैखोनथि, क्राउन आरो लोगोसे इसोरनि महिमा, पुरस्कार, पावार, बे गासै फुंनि हाथरखिखौ होगोन होनना बुंदों। ओंखायनो इसोरा बोरोथों फै, जों अरायसम रायज्लायबाय थानाय जोंहा सोरबाया खोमा दंब्ला मा होनदों, सोरबाया खोमा दंब्ला इसोरनि बोसोना मा बुंदों बेखौ खोनासंथों। जोंहा खोमा दं, जों बेनिखायनो जोङो बुथुवा नङा। जों खोनासंनांगौ इसोरनि जिउआ मण्डलिफोरखौ मा बुंदों आरो इसोरा मा बुंनो सानदों बेखौ जों खोनासंनांगौ। नङाब्ला जों निजेनो आन्दायलांगोन, नङा होमब्ला? निजेनो आन्दायलांगोन। ओंखायनो फै जोंनि जिबनाव जों अराय सम जोङो मा होनदों, इसोरनि बोसोनखौ जों जेरै दा मा होनदों लादों बेखौ जों लाबाय थानो हायो। आरो ओंखायनो monastery and the church video I receive my father and I give him the challenging overcome to my word and the end.
बेखिनियानो जोङो सैथोता जिउ खुंबाय थायोब्ला सानसे जों देरहानायनि फिथाइखौ मोनजागोन। एडेन गार्डेनाव खोबनानै दोननाय खेरुबजों सोरगोदुतफोरजों माने खोबनानै दोननाय बे फिथाइखौ सानसे जों गोथांनि फिथाइखौ मोनजागोन। मिथिबाय? एडेन गार्डेनाव जेरै फांनै फिथाइ दंमोन, मोनसेया जाबाय जिउ आरो गियान गोथांनि बिजाब मोनसे दं आरो गोथांनि फिथाइ दं, आरो मोनसेया जाबाय थैनाय थांनायखौ होग्रा थैनाय फिथाइ दं बेखौ। नाथाय बै फांसेनि फिथाइखौ जों मोनजागोन जायखौ जायोब्ला जों गोथाङै थागोन। जिउआ गोथां आरो थैनायनि फिथाइ दं। गोथांनि फिथाइखौ सानसे मोनजागोन। ओंखायनो फै, इसोरा बेयाव प्रमिस खालायदों जोंखौ सानसे बे गासैखौ होजोबगोन। बेखायनो सोरबाया खोमा दंब्ला जिउआ मण्डलिफोरखौ मा बुंदों बेखौ खोनासंथों होनना बुंदों। सोरबाया खोमा दंब्ला, जों खोमा गैयै जानो आंनि आंगुफोर। इसोरा मा बुंदों जों खोनासंनि फै। रिभलिउसननि मोनफ्रोमबो चार्चनो हरनाय लाइजामफोरा जाबाय, गिर्जानो हरनाय लाइजामफोरा गिर्जानि बिसासिफोरनो बुंहरनाय खोथाया जाबाय अभारकामार, जायहा देरहानाय जिउ खुंबोयो। बे बेक्तिफोरनो इसोरा बे पुरस्कारखौ दोनदों। अन्थाइ गुफुर, अन्थाइ गुफुरनि मोनसे पुरस्कार दोनदों। एडेन गार्डेननि फिथाइखौ मोनजानायनि मोनसे पारमिसन दोनदों। सोरगोआव हाबनायनि मोनसे पारमिसन दोनदों। बे पारमिसनफोरा जों मोनजागोन। ओंखायनो जोङो बे इसोरनि महिमाजों थाबायनो जों बयबो नाजा। जों जि दं बेखौ फोसाबलायलांदों। हमथानानै था, फैनाय इसोर फैनायसिम। इसोरा फैगोन, माला फैगोन जों मिथिया, नाथाय फैगोन। ओंखायनो जों गोसो होनानै आर'जाव, गोसो होनानै संगति फेल'शिपआव, गोसो होनानै जेब्लायबो इसोरजों टाइम स्पेन्ड खालाय बाइबेलाव। इसोरजों सोमोन्दोआव था। जिउनि आहार बियो। आमेन। इसोरा बोर होथों। जों साफ्रोम सायाव खोनासंग्रा बुंग्रा साफ्रोम सायाव इसोरनि बोरा जोंनि जिबनखौ सोलायथों। आमेन। जिसुनि आमेन।